नतुन फानबारि बालिगामि रुफाथि मायथाइ बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार। बैसागु जायखौ बर'फोरा अरायनि थाखाय फालियालासे थानो हाया, जायखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो अनसायबोदों, रंजाबोदों, गाजा गोमजायै फालिबोदों। बे बैसागुआ बर' माहारिनि हारिमु बायदि आसार खान्थिफोरजों गोथौयै सोमोन्दो दं आरो बे फोरबोआ बर' माहारिनि गेजेराव बयबो बर'फोरखौ गेदेर उन्दै गावजों गाव बिदा फंबाय समानै मान होलायनाय, मोजां मोनलायनाय, अनलायनायनि मोनसे बेन्दों सिङाव खाना दोनबोदों। बे बैसागुनि समाव बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो गावजों गाव नांज्लायनाय, खमज्लायनाय, एना एनि हाबा हुखा, दुखु दाहाफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गाजा गोमजायै गोसो होसारना रंजाबोदों, जायखौ बर'फोरा गोदान बोसोर होननानैबो मानिनानै लायो। बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय दाब दाब जायगानि बर'फोरखौ बे समाव लाहार फाहार खालामगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो अदालगुरि जिल्लानि बरसला दखरानि बेन्दोङाव थानाय नतुन फानबारि बालिगामिनि बैसागु खुंथाया फैयै फैयै रुफाथि मायथाइयाव आगान होफैबाय आरो बैसागु खुंथाय रुफाथि मायथाइखौ फैगौ एप्रिल दाननि 22, 23 आरो 24 खालाराव देग्लायनि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनो लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनजेनो। दिनै बे हाबाफारियाव लाइ खुन्थियाखौ गायसनजेनो बालिगामि दिदोम आफादनि आफादगिरि खरगेसर बसुमतारी बिथाङा आरो बिथांजों लोगोसे गामि आफाद सामलायगिरि सोद्रोमा बिष्णु कवि बसुमतारी, प्रनेन बसुमतारी आरो गामिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जायो। बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम बालिगामि लाइमोन आफादा दिनै लाइ खुन्था गायजेननायनि थांखियानो जाहैबाय नतुन फानबारि बालिगामि लाइमोन आफादा बा क्लाबा दिनै 52 बोसोराव आगान होबाय। लोगोसे बालिगामि लाइमोन आफादा खुंथाया रंजालि बैसागु खुंथाया 25 बोसोराव आगान होबाय। दा बे लेखायैनो जों अक्ट' थि खालामनाय जादों 8, 9, 10। बेनि थाखायनो जों दिनै बे लाइ खुन्थियाखौ गायजेननायनि गेजेरजों जों सानथामनि हाबाफारियाव मा लादों नोंथां? बे सानथामनि हाबाफारियाव जों गेलेनाय, बादायनाय आरो हारिमु थुनलाइ बेफोर आयदाखौ जों लानाय जादों। आरो 8 थारिखै जों भलि बादायनाय, लोगोसे 9 थारिखै जों बागुरुम्बा बादायनाय आरो 10 थारिखै बैसागो गेवलां मोसानाय बादायनायखौ जों थिग खालामनाय जादों। बे जि गेलेनाय आरो थुनलाइ आरो जि हारिमु बादायलायनायावहाय बहानिफ्राय बाहागो लागोन नोंथांमोननि बे रुफाथि मायथाइ फालिनाय हाबाफारियाव? बे गेलेनाय बादायनायाव जों भलिबलखौ जों बेलेग गुबुन एबा बेलेग डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जों हांख्रायनाय जागोन। जिहेतु बेवहाय जों जोंनि ओनसोलावबो थाफागोन गेलेनाय भलि बादायनाय। थेवब्लाबो जों बे गेलेनाय बादायनायखौ जों बिथिं अदालगुरिनिफ्रायबो जों हांख्रायनो सानदों, लोगोसे सनितपुरनिफ्रायबो हांख्रायनो सानदों। बे आरो बे थुनलाइ बादायनाय आरो हारिमु बादायनायनि बेलायावहाय माबायदि नोंथांमोना बान्था लाखिदों आरो माबायदि माने बाहागो लानायखौ हास्थायगोन नोंथांमोना? थुनलाइ बादायनायावहा जों गामिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लोगोसे स्टुडेन्टफोरखौ जों बे थुनलाइ बादायनायाव जों खाबु होगोन। लोगोसे बे बैसागो बादायनायाव जों बेलेग आनसलिकनिफ्रायबो बा बेलेग जायगानिफ्रायबो जों लेंहरनाय जागोन। जिहेतु बे बादायनायाव जों बैसागोखौ जों फारसेथिंनिफ्रायबो जों मोसानायाव जाहाथे बाहागो लाफैनानै बे जोंनि बे बादायनायाव आरो लोगोसे बैसागो गेवलां मोसानायनि जि बान्था, बे बान्थाया जाहैबाय जोंहा 15,000 होनाय जागोन। बिनि गेजेरजों बादायारि बिथांमोना बे बादायनायाव बाहागो लाफैनो थाखाय बे दिनै नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि आं गुरै खावलायहरबाय। आरो जि बुलुर बादायनाय आरो जि थुनलाइ बादायनाय आरो हारिमु बादायनायनि अनगायैबो नोंथांमोना माबायदि गाब गोनां हाबाफारि लानानै बे रुफाथि मायथाइखौ खुंनो सानदों नोंथांमोना? बे बादायनायनि गाबखौ जों मिथिहोनो सानदों
जोंनि गेजेराव बर' माहारिनियाव दामजु गोबां दङ खाम सिफुं जथा सेरजा आरो मोसानाय मुसुरनायावबो जोंहा मुं दङ जेरै बारदै सिख्ला जेवजा मोसानाय निफ्राय देमसि मोसानाय बेफोरबायदियाव जों बाहागो लाहोनो थाखाय जों बानजाय आफाद आरो लाइमोन आफादा थिग थिम खालामनाय जादों। मिथिनो मोनदों जों नोंथांमोननि जे रुफाथि मायथाइ फालिनायाव गेवलां मेलबो लादों बेवहाय सोरखौ बाहागो लानायखौ हास्थायगोन नोंथांमोना? बे गेवलां बादायनायाव बे बान्था राननाय हाबाफारियाव जों आलासि महरै जों लिंहरनो सानदों नाथाय जों बे गेवलां मेलाव आलासिखौ जों दासान्दि थि खालामथ'वाखै आरो जोंहा प्रग्रामखौ जों साफायथ'वाखै बेखौ दिनैबा गाबोननि गेजेराव जों थि खालामनानै होनाय जागोन। बे हाबाफारिखौ खुंनो लादों नोंथांमोना बानजाय आफादनिफ्राय मा खावलायनो दं जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों? बे हाबाफारियाव बादायनाय आरो गेवलां मेल आरो गेलेनाय बेफोर गासैखौबो जों जाहाथे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों फोरमायनो सानदोंदि जोंनि बर' माहारिनि जा गेलेनाय बादायनाय लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय बेफोर गासैखौबो जाहाथे जोंनि बर' माहारिनि जि दामनाय देनाय आगजु बेफोरखौ लानानै जों दिनै मोसानाय मुसुरनाय गासैखौबो मोजाङै मोजां आरोबाव साबसिन हामसिन समायसिन खालामनानै बे गेलेनाय बादायनायफ्राव बाहागो लागोन बेखौ आसा फारिनानै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आं फोरमायहरनो सानदों। आफादा दिनै 52 बोसोर जाफैबाय बे 52 बोसोरनि गेजेरजों जोंनि जि लाइमोन क्लाब बिथांमोननि जि मोसानाय मुसुरनाय बे दिनैसिमबो जिरायनानै थायाखै आरो बै समाव जोंनि लाइमोन क्लाबा गुबुन गुबुन आनसलिकआव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनानै मोसानाय बादायनानै जों बान्था मोनबोनायाबो खम नङा दिनैसिम मोनबोगासिनो दङ मालाबा फार्स्ट प्राइज मालाबा सेकेन्ड प्राइज माब्लाबा थार्ड प्राइज थेवबाबो जोंनि लाइमोन आफादा दिनैसिम जिरायनानै थायाखै लोगोसे गुवाहाटीफोर बायदियाव थांनानैबो जोंनि टिभि सेन्टाराव बिथांमोना बा जोंनि लाइमोन आफादा बाहागो लाहैदों आरो दिनैसिमबो बे बाहागो लानायाव खम नङा होननानै आं सानदों लोगोसे बे लाइमोन आफादा 52 बोसोर आगान होनायजों लोगोसे जों बैसागो खुंनाय बा बादायनाय जि रुफाथि मायथाइ बे रुफाथि मायथाइनि गेजेरजों दिनै 25 बोसोर जाफैबाय आरो बे 25 बोसोराव आगान होनानै जों बे मोसानाय बादायनायखौ आरोबाव जाहाथे जोंनि लाइमोन आफादा गुबुन गुबुन बिथिङाव बा मोसानाय मुसुरनायावहा आवगायलांगासिनो दङ बेजों लोगोसे जोंनि बानजाय आफादा आरोबाव मोनसे जाहाथे बे मोसानाय मुसुरनायफ्राव हिस्टरि महरै थालांगोन आरो थागोन बेखौ आसा फारिनानै आरोबाव जों दिनै लाइमोन आफादा बा बानजाय आफादा गांसे खुगा लाइसि दिहुननो नागिरदों बे खुगा लाइसिनि मुङानो जाहैबाय बोथोरनि खुंखा बे बोथोरनि खुंखा बिजाब सेबखांनायाव बा रायथाइ खन्थाइ सेबखांनायाव जोङो गुबुन जायगानिफ्रायबो लिरगिरि बिथांमोननिफ्राय जों आर्टिकेल बिहरदों आरो बे आर्टिकेला इतिमধ্যे जोंहा गाबोननि भितराव जों सफैगोन आरो बे सफैयोब्ला जों जोंनि लाइमोन आफाद आरो बानजाय आफादा बिथांमोननि जि आर्टिकेल बिहरनाय बा लिरगिरि बिथांमोना जि दैथायहरगोन बिथांमोनखौबो जों बे बिजाबाव मोजां सेबखांनानै जाहाथे बिथांमोननि जि लिरनाय बेखौ जों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे ओनसोलनि गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोना मोजाङै फरायनाय आरो बावजेन मोजाङै मोजां आर्टिकेलफोरखौ फरायनानै आरोबाव जेन मोजां गियान लागोन सोरजिनो हागोन बेखौ आसा फारिनाय थाहरबाय।
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।